मिरु उपेल दोलोनि गागि दैदेनगिरि बीना गयारीनि बाख्नायजाथाव हाबा 16 नं निसिमा समष्टिनि सिङाव थानाय गयबारि गामिनि रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय खालामनायाव आंखाल जानाय दालां गंसे लुनानै मदद खालामनानै होदों बीना गयारी। हाथाय बाजाराव थांनाय फरायसालियाव थांनाय समाव दै देरनायनि जाहोनाव गोबां जेंनायाव भुगिनांदोंमोन गयबारिनि रायजो राजाफोरा। बेखौ नोजोर बोनानै खौरां मोननानै बीना गयारीया औवानि दालांखौ लुफुंनानै होयो। बै जायगानि थागिबि रायजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला 17 बोसोर बिपिएफ सरकार दैदेननाय समावहाय बै ओनसोलाव बेबायदि जेबो हेफाजाब आरो मदद मोनफेराखैमोन। दिनै मिरु इउपिएल दोलोनि गागि दैदेनगिरि बीना गयारीनि हेफाजाबाव बिथांमोना दालां गंसे लुफुंनानै लानो हायो। बे हेफाजाबखौ मोनखांनायनि उनावहाय प्रमद बर' दैदेननाय इउपिएल सरकार आरो बीना गयारीसिम गयबारि गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय आरो साबायखरखौ बावो। बे हाथाबारि बिसिडिसि गयबारि गामियाव आब' बीना मेडामा जोंनि फार्स्ट टाइम बे मावफार दालांखौ औवानि जाबजुब्लाबो एसे सन्थुस्ट' खालामना होफैबाय। बिनि थाखाय जोबोद हामबायहोनाय थाबाय आब'खौ। जोंनि बे गयबारियावहाय हाथाबारि गयबारियाव फार्स्टनिफ्रायनो आं 17 बोसोर बिपिएफआव थाबोबाय आरो दिनैसिमबो जोंनि बे बिपिएफ पार्टिनि खामानि मावनायावबो जों बेवहाय एसेब्लाबो बारा मोनफैयाखै। 17 बोसोर आं नुबोखाबाय थाबोखाबाय। बेनिखायनो आं बे दिनैनि बे आब' बीना मेडामखौहाय बिराद हामबायहोनाय थाबाय। जों 17 बोसोर थाबोलाबो जों जेबो मोनबोखायाखिसै मोनबोनाया। बेनिखायनो बे फार्स्ट टाइम औवा दालांखौ मावना होबाय खालमासिफोर आब' बीनाखौहाय जों आरसिसि दालां मावना होसिगोन होननायावबो आं बिराद गोजोननाय मोनबाय। थेंक इउ। मेम्बार दं आरो गावबुरा दं बिसोरखौबो हामबायहोनाय थाबाय। आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन आब'आ गोजौआव दावखोलाङोब्ला जोंनि बे गयबारिखौहाय एसे मोजाङैहाय नायसनलांगोन होननानै आं बेखौ खावलायनाय थाबाय। आब'खौबो जों जोबजासे बेखौ हेफाजाब होनायाव जोंबो दंसै बिनि सायाव।